गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ हरग्रोनाय जाबाय जोबोद मोजां मोनदों गोसोखौ आरो आं बांसिनानो पानिराम ब्रह्म सारजोंनो दङ हाबजेननायनिफ्रायनो आरो जोबोद मोजाङै आंखौ बरायदों आरो गावजोंनो माबा बे शेड्युलफोरखौ नायै नायै जोङो मिलायलायनानै जोङो फोसावदिं मेलाव बाहागो लानो मोनदों आरो जोबोद मोजाङै स्पेस होदों जोंहाफोर सोलोंलांनांगौ गोबां दङ जिहेतु ओंखायनो दिनै सारजों थाफानो मोननानै आं सारखौबो गोजोननाय बावो आंनि थिंनिफ्राय पाब्लिकनिफ्राय रेसपन्सखौ माबायदि मोनदों फैगौ बिसायख'थियाव जे रायजोफोरा दिनै भट होनो थाखाय जोबोद मोजां आंथ' एक सप्तायानो जाबाय नै सारजों जोबोद मोजां रेसपन्स आरो जिबायदि जोंहा बिटिसि इलेक्शनाव जिबायदि देरहा होदोंमोन थिग बेबायदिनो बयबो सापर्टआव दङ पिपिएफ पार्टिजों आरो जोङो एकदम मोजाङै मोजां जागोन होननानै मोजां नाम्बाराव जयजुक्त जागोन होननानै देरहासार जागोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो जोंहा बिसास दङ 19 नं सिडली बियाबजों लोगोसे बिटिसिनि मोन 15 बियाबनि रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो नागिरदों जोंहा मोजां नाम्बाराव जाहाथे जोङो सारखौ देरहासार खालामनानै जोङो दिसपुराव दैथायहरनो हायो जोंहा बेनो मोनसे आशीर्बाद जोङो बियो बयनिफ्रायबो आरो रायजो राजा नोंथांमोननि थाखाय बयबो मोजां खामानि मावनो थाखाय जिहेतु पानिराम ब्रह्म सारा बिपिएफनि बिजाथि दिनै मोजाङै मोजां खामानिथ' मावखागासिनो दंखायोखा बिथाङा अलरेडि इएम खा आरो फैगौ दिनावबो मोजां खामानि मावलांगोन रायजो राजानि थाखाय बा बे ओनसोलनि उन्नयननि थाखाय जोंहा फोथायनायबो दङ आरो पुरा बिसास दङ सारा मोजाङै मोजां बयखौबो हेफाजाब होखायो सारा बहुत सहज सरल मानसि जोबोद हेफाजाब होयो बयखौबो मोजाङै मोजां देरहासार जागोन होननानै जोङो आसा दंथारो आरो जोंनि माखासे लाइमोनफोरा बिसायख'थिखौ बांद्राय गोसोआव लानो नागिराबा जायफोर गोदान लाइमोनफोरा भट होगोन बिथांमोनखौ मा खावलायनो सानगोन भट होनांगौ बेखौल' आं खावलायनो नागिरो माने मोजां आइडियासजों फैथों मोजां इन'भेशन्स बिथांमोननिनो दिनै लाइमोनफ्रा ओंखारबोनांगौ नाथाय डन्ट एटाक पार्सनेल एटाक्सआ बहुत जानायखौ जोङो नुनो मोन्दों माबायाव फेसबुक बा ससियेल मिडियायाव बे पार्सनेल एटाक्सखौ खालामनाङा आरो मोजां आइडियासफोरखौ होथों डेभेलपमेन्टनि बागै रायज्लायथों हेल्दि डिसकाशन्स खालामथों बे ससियेल मिडियाखौ पजिटिभलि पजिटिभ स्पेस बायदि बाहायथों आं बेखौनो खावलायो मानो होनबा बिसिनि रोंगौथिया दिनै बहुत खामानि होगोन आरो इयुनाव जोंहा जेनेरेशन्सखौ दैदेनलांनांगौनि खोथा दं गतिके लेट दिस ससियेल प्लेटफर्म जोङो मोजाङै मोजां बयबो पजिटिभलि जाहाथे बाहायथों बयखौबो आं बेखौनो खावलायो आरो